खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबोद खोनालांदो। दानिया फैजों थांदिनि गुबै आयदायाव उदालगुरि जिल्लानि रौता बिसिडिसि सिङाव थानाय 82 गोरिब नखरफोरनो बिटिआरनि सरकारनिफ्राय थिं रानना होयो। थिं राननाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि इएम निलित सरगियारिया। बिथाङा थिंखौ रानना होगोजोननाय फोरमायो। लोगोसे बिथाङा आसा खालामदों इयुनाव गोरिब नखरफोरनो गोबां रोखोमनि हेफाजाब खालामनो हागोनखौ। लोगोसे बिथाङा बुंबावदों जोंनि प्रमद बर' सरकारा रायजोफोरजों अरायबो खाथियाव थागोन होननानै। कभिसिल्ड आरो कभेक्सिननि बेसेनखौ खमायबाय, दानिया खम राङावनो मोनगोन। हादरनि सुबुंफोरा बुस्टार द'जनि बेसेनखौ 600 रांनि सोलाय 225 राङै खालामनाय जाबाय। सिराम इन्स्टिट्युटनि गाहाय आदार फनियाला मैया फोसावनानै होदों दानिया प्राइभेट देहाफाहामसालिफोराव मोनगोन। 18 बोसोर बैसोनि सिंनि गासैबो सुबुंफोरनो बुस्टार द'ज होनायनि हाबाफारि सानसे सिगाङाव बेखौ फोसावनानै होदों। गुबुन फारसे भारत बायटेकआबो भेक्सिननि बेसेनखौ 225 रां खालामगोन होनना बुङो। मख'जाथावदि 10 एप्रिलनिफ्राय जागायगोन बुस्टार द'ज होनाय हाबाफारिखौ सोरखारजों सावरायलायनायनि उनावनो बेसेनखौ खम खालामनांनायनि थिरांथा। आसाम हादरसानि मोनफ्रोमबो जिल्लायाव थानाय रंजालि बैसागु फालिग्राफोरनो रां अनसुंथाइ हरनाय बादियै तामुलपुर जिल्लायावबो हादरसा सरकारा रांनि अनसुंथाइखौ हरो। दुखुनांथाव आरो सोमोनांथाव बाथ्राया जाबाय तामुलपुर जिल्लायाव बर'फोरनि बैसागु फोरबो फालिग्रा गौथुमफोरा आसाम सरकारनिफ्राय हरनाय 1,50,000 रांखौ मोननो हायाखैसै। गासैबो अनसुंथाइखौ असमियाफोरनि फालिग्राफोरनोसो होयो। बेराफारसेथिं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बर'फोरनि रंजालि बैसागु फालिग्रा गौथुमफोराबो मोननो हायाखैसै। आसाम सरकारा दानफ्रोमबो 20 लाख सुबुंफोरनो 70 मेगावाट मोब्लिबनि बिलखौ फ्रि होगोन। अरुण'दय बिथांखिनि सिङाव रायजोनि गोरिब नखरनि सुबुंफोरनि जेंनाखौ फोजोबनो प्रस्ताब होदों। गासै 20 लाख दं, बिसोर 1,250 राङै मोनगोन, जायनि गेजेराव 250 रां होगोन। सोरखारा मोब्लिब बिलनि मुङाव अरुण'दय बिथांखिनि गेजेरजों 1,000 रां होनाय जायोमोन। बेखौ दायो बारायनानै 1,250 रां खालामनाय जाबाय। गिबि मन्थ्रिया 15 आगस्तनिफ्राय 15 सेप्तेम्बरसिम अरुण'दय दान खालिगोन होनना बुङो आरो गोदानै गुबुन 6 लाखखौ सोनाय जागोन। अरुण'दय बिथांखिनिखौ 2020 मायथाइयाव लाबोदोंमोन। गिबि समाव 830 रां होनाय जायोमोन। ससियेल मिडिया बाहायोब्ला बयबो सांग्रां जा, नङाब्ला फिसा गोरोन्थियावनो गेदेर जाथायनि महर लागोन। थांनाय साननैसोनि सिगां फेसबुकआव इउपिपिएलनि सोमोन्दै आइ लाभ बिपिएफ फेसबुक पेजआव हगारनाय भिडिअ भाइरेल खालामग्रा रिंखां ब्रह्मआ रायजोनि सिगाङाव निमाहा बिदों। मख'नो गोनांदि मोनसे भिडिअखौ जकिं हिसाबैसो लादोंमोन, उनाव बेनो गोबां फिनजाथाय होयो। राजखान्थि थाखोआव उनाव राहा गैयैलाय निमाहा बिनो बायद' जायो रिंखां ब्रह्मआ। दासिमनि भिडिअ बेखिनिसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।